दिनै नलबारि बे गेलेग्रा फोथाराव जा बैसागु बरायनाय फोरबो फालिदों बे फालिनायाव थाफानो हानाय मानगोनां आफादगिरि नेहाथारि लोगोसे सोद्रोमामोन लोगोसे बे नलबारि पन्चायतनिनो आफादगिरि मिलन बसुमतारी बिथां आन्चलिक पन्चायतनि सोद्रोमामोन जियानो जायाथों सिगां बोसोराव थांनाय बोसोरफोराव जेरैहाय बे बैसागु फोरबोखौ फालिबोदों बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो फालिनो आखायाव लादों जाहाथे मोजाङै गाजा गोमजायै फालिनानै बर'नि जि हारिमु बे बैसागु फोरबो बेखौ जाहाथे जों उनाव लासै इयुन जोनोमाव लासै लाखिलांनो हायो बे थांखिखौ लानानै जों फालिलांबाय थानांगौ देनाय बेफोरखौ गासैखौबो जाहाथे फोथांनानै लाखिनो हायो बे फोरबोनि दारैनो बेखौनो खावलायनानै आसा फारिनानै आंनि गुसुं बिबुंथिखौ एसेल' दोनथ'नानै बे हाबाफारिखौ बेखेवनो होननानै आखायाव लानोसै। गोजोननाय थाबाय बायदेवनिसिम। साबायखर बावबाय बे समाव दा जों लोगो लोगो गाहाय सायनासालि एबा मेन पेनेल बेखेवनाय हाबाफारि जोङो लाबोनो सानदों जिहेतु जोंनि गेजेराव बेखेवगिरि सारा दंफैयो। बयबो बे समाव आङो गाहाय सायनासालि एबा मेन पेनेल बेखेवनाय बे समाव बाहागो लानो आं खावलायबाय जिहेतु जोंनि गेजेराव आलासि दंफैयो। बे समाव जोङो मेन पेनेल एबा गाहाय सायनासालि जों बेखेवनो सानदों स' बेखेवगिरि आलासिया जोंनि गेजेराव दंफैयो मानगोनां बे आलासियानो जाहैबाय जोंनि नोलोबारि गाव पन्चायतनि आफादगिरि एबा प्रेसिडेन्ट मिलन चन्द्र बसुमतारी स' बिथांखौ गिबि गिबियावनो जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लाग्रोनो बे समाव खावलायबाय। गोजोननाय थाबाय। आरो फैबाय थानाय समाव जोंनि बे ओनसोलनिफ्रायनो बैसागु मोसानायनि गेजेरजों जाहाथे उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बायदि बाहागोआव बा बायदि हाबाफारियाव बाहागो लाहोनानै जों बिनिफ्राय गोजौ लेभेलसिम दैथाय हरनो हागोन बेखिनिखौ आसा खालामनाय जाबाय। मानोना जोंहा आफाद बा हारिमु आयदाया बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव मोनसे MA थाखोसिम फरायनो हानाय जायखौ जोङो पलिटिकेल बा इक'नमिक्स बा मेथ्स बायदि बायदि आयदाफोरखौ फरायनानै प्रफेसार रेंकखौ मोननो हायो थिग बे हारिमु आयदा जों फरायनानैबो बिथांमोनजों एखे समान रेंकखौ मोननो हानाय मोनसे आयदा जानानै थाबाय। आंनि सुंद' बिबुंथिखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो लोगोसे बे गाहाय सायनासालिखौ बेखेवना होनोसै होननानै आङो आखायाव लाबाय। गोजोन्थों सारनिसिम। सारखौ बे समाव गाहाय सायनासालि एबा मेन पेनेलखौ बेखेवना गोजोननाय थाबाय सारनिसिम। बे समाव जोंनि खुंगा बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि गाहाय सायनासालि एबा मेन पेनेलखौ बेखेवना होलांनायनि थाखाय सारखौ जों रोजा रोजा साबायखर बावबाय। दा बे समाव जों लोगो लोगोनो खुंगा बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि मेन जौस्रां एबा गाहाय जौस्रां मेन स्टेज गाहाय जौस्रांखौ जों बेखेवगानो सानदों जिहेतु बेखेवगिरि बायदेवा जोंनि गेजेराव दंफैयो सफैगोन गासैबो नुजाथिनो हानाय सोद्रोमाफोरा बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि गाहाय सायनासालि गाहाय जौस्रां एबा मेन स्टेज बे हाबाफारिखौ बेखेवनो जोंनि गेजेराव दंफैयो
गांसे आर'नाइजों गिबियाव बरायना लाग्रोनो सानबाय स' जाहा नलबारि जिपिनि काउन्सिलर मिसेस गुनुरि नार्जारि ब्रह्म बायद' जोंनि गेजेराव दंफैयो स' बायद'खौ बे समाव गाहाय जौस्रांखौ बेखेवनायनि सिगां सुंद'यै बिबुंथि लाखिग्रोनानै बे समाव आफादनि जानानै गुरै खावलायबाय। हाबाफारिखौ मोजाङै मोजां मावफुंलांगोन बिनि थाखाय आं आफा इसोरनियाव बोर बिनानै बिथांमोननि नैबे खामानिखौ मोजाङै मोजां जाफुंसारलांगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो आंनि बे नैबे साइनासार मेन पेन्डेलखौ बेखेवनो होननानै आं आखायाव लाबाय। गोजोननाय थाबाय। साबायखर बावबाय जोंहा नलबारि जिपिनि एपि मेम्बार नार्जारि ब्रह्म बायद'निसिम जोंहा खुंगा बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि गिबि साननि नैथि हाबाफारि जायखौ जों बेखेवनाय हाबाफारि होनना बुङो गाहाय थान्दैब्लां बेखेवनाय बे समाव जोंहा बेखेवनानै होलांबाय जोंहा जिल्ला परिषदनि भाइस चेयारमेन केवमालि बरदरि दैमारि बायद' लोगो मेन पेन्डेलखौबो जोंहा बेखेवनानै होलांबाय नलबारि जिपिनि आफादगिरि एबा प्रेसिडेन्ट मिलनचन बसुमतारी आरो खुंगा बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि मेन जौस्रां एबा गाहाय जौस्रांखौ बेखेवनानै होलांदों जोंहा नलबारि जिपिनि काउन्सिलर एबा एपि मेम्बार गुनुरि नार्जारि ब्रह्म बायद'आ बेखेवनानै होनो थाखाय सार बायद'मोननिसिम बे समाव आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय आंनि फारिनिफ्राय थाबाय। जों दा बे समाव दान्दिसे आफादनि जानाय जों एसे आलासिफोरजों मोनसे रेजें आदार जालांनाय मोनसे हाबाफारि लादों स' बेनिखायनो बे रेजें आदार जानाय हाबाफारियाव गासैखौबो जौस्राङाव फैनो थाखाय आफादनि साफ्रोम मेम्बारखौ आं बे समाव खावलायनाय थाबाय।